नुबाय आलु परथाया बेसेबां गिदिर। आलु परथा रायजोफोर, आलु परथाल' फैयोलै जोंनाव बांसिन फाग्लासो। आरो बोरमा बेदर ओंखाम बे बांसिन फैयो आरो, बोरमा बेदरजों लकेलजों। नुबाय नों बेसेबां गिदिर फाग्ला फाग्लानो। हा हा आलु परथा बानायलायबाय, नायदोलाय नोंथांमोना माबायदि बानायो आलु परथाखौ। नों माबायनो रायलायदों? नोंबो रायलायदोब्रा एसे। आं रायलायनो रोङा। आयौ बेदेरबायलै। आलु परथा 30 थाखानि आलु परथा नै जा गिदिरखा। नोंलाय आं ओरै खेबनै बेदेरबायलै। आलु परथा नै, आलु परथा दै बेयो। Oh my God, गोलोमबाय आङो बिरादनो। आलु परथा नै नै जोंना बे सारखौ खिथाहर, जाङिया नायदो, जाङिखौ खिथाहर बिनिखौ एसे माबायदि गानदों गासिबो खिथाहर। फाग्ला लबरानो गैला नै बेना, बेना बेखौनो गानबाय थायो जा फाग्ला मानसि बिलाय। गरमाव आरो माथो। गरम। जाङिखौल' गाननानै थानो हागोन आरो। आलु परथा 30 थाखानि गोगगाव। सारखौ खिथाहरलाय बेनि फेना नायलाय, ओमफ्राय बे फेनखौबो एसे खिथादोरा बिनिखौ उनजों जाव बिदि मोजां खिथारा। नायलाय नायलाय फेनखौ माबायदि गानदों, लबारानो गैला नै लागाव जाङिजोंसो खिथिदों। आइया फाग्ला मानसि बिलाय। ओइ माथो। नै बेनो नै नेपालनि माबायाव मावो बियो, जोंनि जाखौ रेस्टुरेन्टआव क'क्राझाराव साहारा लन्स, साहारा लन्सनि खाथियावनो दै। नोंथांमोना जाफैनो हागोन नै आलु परथा 30 थाखानि बेसेबां गिदिर नै नुबाय। Oh my God, नायलाय बे नै बेसेबां गिदिर नै फेराया, नै फेरायानो जा गिदिरखा बेनि फेराया देन्जार गिदिर गिदिर फेरा बानायबाय, बेयाव आलु सोबाय आरो नाय होस बिदिसो जानांगौ। 30 थाखानि बिदि बायदि मोनजाथ' जेरावबो। मोनसे जाबानो उदै बुङो। मोनसे जाबानो उदै बुङो आरो फेरायानो जा गिदिरखा जोंना। आलु परथा आरो मोननैबाव। आरो मोननै फैबावबाय आलु परथा। Oh my God, फैबाय जोंना सारा नैबाव नै रेडि खालामजोब्बाय। अ नैलाय ना हाब बरिया गिदिर जाबाय ना, जा साइज जाखाबाय आलु परथाया। ओंख्रि होदो, सामब्राम दङ नै, पियास दङ नै, माबा माबि पियास लायनो, बानलु साखिनि आसार। अ ओंख्रिया नै बरिया, ओंख्रियाबो जोंना जाखावनि क'क्राझार सारा लडज खाथियावनो। रायजोफोर जाफै अननानै, आरो भिडिअखौ अननानै शेयार खालामलाय, साबस्क्राइब खालामलाय, जाहाथे जोंनि जाखाव रेस्टुरेन्टआव सोरबाफोर आलु परथा मोनजायाखैबा बा जानो लुबैदोंबा दाम खमावनो जोंनि जाखाव रेस्टुरेन्टआव जाफैनो हागोन क'क्राझार साहारा लज खाथियाव। अ thank you, एसेनोसै भिडिअ। बेसेबां गिदिर आलु परथानि सावगासिनो सारा जोंना। अ बरिया जाबाय आलु परथा बिराद। जाहाथे जोंनि जाखाव रेस्टुरेन्ट सफैयो बयबो, गोदानसो साहारा लज खाथियावनो। नै सावगासिनो नायदो नै आलु परथाया नाय, नादाम बेनांगौ बेखौ दाब्ले खालामदो। बे बेसेबां गिदिरनि आलु परथाया फाग्लासो, 30 थाखानिल' नुबाय। बेखौ दाब्लेब्ले खालामदो, एसे नारदो, मैदा हो, मैदा गोरान होदो, नारदो। माथो जिखोनलाय जिसोन नाङाब्रा, गेजेराव जिबाय नै फाग्ला। बे गेजेराव जिसोन नाङा, साइडआव जिबाबो गाज्रि नुयो गेजेराव जिबाथाय, मिथिबाय? मा गेजेरावलाय हमलाला जिखोलाबायखौलाय। बेलायदो बेलायदो बेलायदो। नै जोंना आलु परथा सावग्राया माबा गेजेराव जिसोबाय फाग्लाया। जाबाय जाबाय जाबाय।